बिटिआर एकर्डनि जानाखि दफाफोर मावफुंजादों बबेबा दफाया बिराद मोजाङैनो दङ बेफोर मावफुंजानायाथ' मोजाङानो खिन्थु बबेबा दफाया थारमाने दा एक्सुवेलि बे एनडिपिनि केसखौ लानानै बुङो आरोखि ना हाइनेस नन हाइनेस केसखौ लानानै बेफोरबायदि जाथावना नङामोन आरोखि दा जुदि सुख सान्थि जुदि थाजोबनो लुबैदोंमोनबा माखासे जेलाव थानानै माखासे राजा जानाय बेखौथ' नों आङाबाथ' फसायनाय नङाना सोरबाया खस्थ'आथ' बयबो खालामदोंमोन जयैनो आबसुआनो होन एनडिपिआनो होन बिएलटिआनो होन जेनेबा दा माखासेया जुदि राजा जानानै थायोबा माखासेया जुदि जेलाव थुनानै थायोबा बेथ' मोजां जाया आरोखि जोंनि साननायाव बेफोरबायदिनि थाखायनो जोङो दा थारमाने बेफोरबायदि एनएलएफबि होनाय जोङो मोनसे जांख्रिथायारि माबाखौ लाफिननांगौ जादों आफादनि जानानै जोंनि बे दिनै सनाय उदालगुरि केम्पआवहाय थारमाने राइजिं डे सेलेब्रेसन खालामदों बेहाय फैनानै गोजोननाय मोन्दों आरो रायजो राजा आइ आफामोनाबो लोब लोबै फैदों दा बेखौनो आं मेसेज खालामनो सानदों बे जोंनि आफादखौ एनएलएफबिखौ नेसनेल लिबारेसन फ्रन्ट अफ बर'लेण्डखौ थारमाने बेबायदिनो जुदि सापर्ट खालामबाय थायोबा जों थांखियाव सहैगोन आरोखि सरकारजों सावरायनो होनो गावसोरहा माबा लायो इनफरमेसन हरो जोंनिसिम खौरां फैयो नाथाय दासिमबो एक्जेक्टलि जों टेबोल ट्राइपार्टि टक जिरायनो मोनाखै खिन्थु मेसेज फैबाय थायो कि र' जिरायगोन होननानै जोंबो नेगोन जोंहा थैज' दङ जों नांगौबा जोङो 10 बोसोरखौ नेगोन 15 बोसोरखौ नेगोन मा एनडिपिआ जुदि 35 इयार्स स्ट्रागल खालामबायबा जोंलाय दासो 3 इयार्स जादों दंबावोना बहुत टाइम एक्सुवेलि जोंनिया मेन इस्युआ जाहैबाय जानाखि दा रन्जन सार दंमोन जेलाव बेखौबोथ' दासिमबो बख'वाखै ओमफ्राय जानाय केरेसफोर दङ एनडिपिनि इस्यु लानानैसो जों एनएलएफबिआ जोनोम जादोंथ' दा बेखौ थांना नायोबा जोङो रन्जन सारखौथ' बख'खायाखै इनफेक्ट दा जोंनि सिएनसि आर्मि चिफ बेखौबो दा जेलावसो लांबावदों एकर्डनि उनावबो सिगां बिसोर बुंदोंमोन कि रन्जन सारनि केसा माबामोन मा होनलाय बे एकर्डनि सिगां कनभिक्ट जानायमोन बेखायनो बेखौ थारमाने एसे प्रब्लेम जादों बख'नो होननानै नाथाय दा आं बेखौनो सोंदों आरोखि ना आङो माबाफोराव गिदिर गोलाव जानाखि दा एमएलए एमसिएलए एमपिफोर दङ आं बिसोरखौनो सोङो थारमाने जोंनि बाथानि केसा आलदा बेथ' कनभिक्ट जायाखैमोन सिगांहाय दा खिन्थु एकर्डनि उनाव मानि थाखाय लांखो खिन्थु एकर्डनि उनाव मानि थाखाय बेबायदि सोहैफिनखो दा बेखौ थारमाने बिसोरसो मिथिगोन आरोखि जोंथ' बेखौ बिजिरनानै नायगोन ओरैनो दाखालि माबाया मा होनोमोनलायो एसपि स्पेसियेल ब्रान्सनि एडिजिपि बे लेंहरनानै जोंनि जिएस फानजारिखौ बुंदोंमोन जाहैदों माने आफादखौ बिदि खालामबाय थानो मोनला आफादखौ फोजोबनांसिगोन खिन्थु आफादाथ' बिदि फोजोबजानाय नङाना थांखियाव सहैयाबाथ' जों फोजोबनो हाया फुलफिला जागोन खिन्थु जों स्ट्रागल खालामबावनांगोन एथ' सहसै दा बिसोरो जोंनो होनाय नङा मानो होनबा जोंनि संगठना गोदान 3 इयार्सल' जादों बेखायनो बिसोरो एथ' सहसै जोंबो मानिनानै लाया खिन्थु जों नाजाबाय थागोन स्ट्रागल खालामबाय थागोन हाथियार लानाय लायैखौ आङो बेयाव स्टेटमेन्ट खालामा थारमाने आखायाव हाथियार थाबासो थारमाने जोङो हाग्रायाव खारफिननो हायो आरो दानि नैबे मुहुर्त टाइमाव थारमाने टेक्न'लजिनि माबा जाबाय बोथोर फैबाय आरोखि दा जों बे AK-47 लानानै हाग्रायाव जों गावलायनो बिराद मुस्किल दा जोङो माइन्डलिबो माबा जानानै थानांगौ आरोखि मा होनोमोनलाय प्रिपेयार जानांगौ आरोखि साइक'लजिकेलि जोङो माबा खालामनो हायो प्रेसार होनो हायो गभर्नमेन्टखौ खिन्थु आखायाव हाथि लानानै गावलायनाया थारमाने ब्लाड सेटआ थारमाने गाज्रि जायो आरोखि बेनि इस्युखौ आं बुंनो थाङोबा थारमाने दायआ जों गासैनिबो दङ थारमाने जोङो सोरबा जोंनि बर' लाइमोनखौ जुदि फेक एनकाउन्टार खालामथारोबा जों रावबो स्टेन्ड खालामग्रा गैला दा बे मेन इस्यु सोरबा सासे सानै स्टेन्ड खालामनो नागिरो बेखौबो थारमाने गोजौनिफ्राय दबथायनानै दोनो दा बेखायनो नों आं गासैबो रायजो राजा स्पेसियेलि दा मिडिया पार्सन नोंसोरो जुदि राइट रल लायोबा खिन्थु बेफोरबायदिया थारमाने खमायलांनो हमगोन आरोखि नोंसोरो आंखौल' सोंनो नाङा नों बयखौबो सों बिदिनो डाइरेक्टनो जाहाथे पाब्लिकफ्रा बुजिलांनायनि आरोखि बिटिआर एकर्डनि जानाखि दफाफोर मावफुंजादों बबेबा दफाया बिराद मोजाङैनो दङ बेफोर मावफुंजानायाथ' मोजाङानो खिन्थु बबेबा दफाया थारमाने दा एक्सुवेलि बे एनडिपिनि केसखौ लानानै बुङो आरोखि ना हाइनेस नन हाइनेस केसखौ लानानै बेफोरबायदि जाथावना नङामोन आरोखि दा जुदि सुख सान्थि जुदि थाजोबनो लुबैदोंमोनबा माखासे जेलाव थानानै माखासे राजा जानाय बेखौथ' नों आङाबाथ' फसायनाय नङाना सोरबाया खस्थ'आथ' बयबो खालामदोंमोन जयैनो आबसुआनो होन एनडिपिआनो होन बिएलटिआनो होन जेनेबा दा माखासेया जुदि राजा जानानै थायोबा माखासेया जुदि जेलाव थुनानै थायोबा बेथ' मोजां जाया आरोखि जोंनि साननायाव बेफोरबायदिनि थाखायनो जोङो दा थारमाने बेफोरबायदि एनएलएफबि होनाय जोङो मोनसे जांख्रिथायारि माबाखौ लाफिननांगौ जादों जोङो माबासिम होजोंहाय जोङो प्रेसिडेन्टनिसिम जों मेम'रेन्डाम हरदोंमोन ओमफ्राय प्रेसिडेन्टनिफ्राय जोङो रिप्लाइ मोनफिनदों थारमाने दा ओमफ्राय बिनिफ्राय मा खालामदों स्टेटआव थारमाने एसे माबा खालामना दोन्दों आरोखि थारमाने लिंकखौ थारमाने एसे सिदा खोथा बुङो थारमाने स्टेट आरो बिटिसि गभर्नमेन्टआ थारमाने
आनटाच खालामना दोनदों आरो बे जिनिसखौ लिंकखौ थारमाने क्लियार खालामनो हायाखै आरोखि जुदि लिंकखौ जुदि क्लियार खालामनो हाया दाहालागै ट्राइबेल टेक जासिगौमोन आरोखि सेपारेट स्टेट बड'लेण्डआ नोंथांमोननि सेथि हाबाफारियाव दंना गैया? दङ दाथ' जोंखौ जानाबायदि खालामबायना जों फार्स्टआव सानदोंमोन थारमाने जों बेखौ लास्टआव थारमाने सेन्टार जानानै खालामनो सानदोंमोन खिन्थु दा कमप्रमाइस गैला जा जोंनि मानसिखौ जुदि खालामबाय थायोबा फाइनालि जाबाथ' स्टेटआनो जों नांखागोन जों नङाबाथ' मा जिरायबावनो बेथ' गैला बिराद मोजां जिनिस सोंदों थारमाने जिनिसा मा जायो डिभाइड एन्ड रुलआ ब्रिटिशफोरनि पिरियडनिफ्राय जाबोदों बे जोंहा फ्रेगमेन्टेसन होनो जोङो इंलिसावहाय थारमाने फिसा गावस्रा होनानै थारमाने कब्जा खालामना लायो आरोखि थिग जोंनियाबो बिदि हाबदोंमोन खिन्थु बे नङाखि जोंनिया डिभाइड जादों खिन्थु संख्रि फानलुनि थाखाय न'आव दावसे दावराव जायो बे जालांगोन थिगानो जालांफिनगोन बे उनावहाय दासिमबोथ' आं उमुनि होनानै लायाखै जिखि जाया NLFBया मोनसेयानो दङ खिन्थु टाइम दङ आरोखि दा जोङो मोनसे प्लेटफर्मावनो फैनानै जों सावरायफिनगोन आरोखि सोर खालामो राजखान्थि केसारखौ आं बुंनो थाङा समाव थारमाने संख्रि फानलुनि दावराव जायो बे सोरहाबा संख्रि जानो लुगैयो खम जानो लुगैयो बेयाव एसे एनैया न'खराव रागा जोंलायखायो थिग बिदिनो जानानै थाङो माखासे जिनिसखौहाय नोंसोरनि मिडियानिफ्रायनो बेयाव मोनसे जिनिसखौ नोंसोर नुबोदों बे उदालगुरि माजबाद एरियायाव जोङो बा माबाया मा होनबायो गबरदाना ना माबा दंमोन ना बेयाव उदालगुरियाव जों प्रथमबार ओंखारनाय जायगाया सिगारिडाङा हा बेहाय नोंसोरनो मिडियानिफ्राय नुदों कि जोंनि माबाफ्रा आफादाव माखासे हाथियारफोरखौ थारमाने मोननाय जादों दा बेफोरनि एसे सोमोन्दो दङ सिङाव बेफोरनि थाखायनो एसे एनै दावराव जादों आरो नोंथांमोननि NLFBयाव माखासे सुबुङा गेना खान्थि मावदों नामा NLFBनि एक्सुवेलि डाइरेक्ट मानसिखौ जोङो बेबायदि बुंनोबो हाया मावदों मावाखै नुबासो बुंनो हायोथ' थारमाने मानसिखौ कन्डेम खालामनायाबो गाज्रि दा जुदि जोंनि बक' दा नोंसोर डाइरेक्ट होनो साना बक'नि खोथाखौ बुंनो सानाखै होनबा बेयो सिदा सोंबासो जायो माने बक'आबो मोनसे सासे गोदान मोजां लिडार खिन्थु मानि थाखाय बेबायदि जालांदों बेखौ आं बारा हमनो हायाखै आरोखि खिन्थु मोनसे जिनिसखौ आं दुखु मोनो सिदानो संगठननि सम्पतिखौ थारमाने गभर्नमेन्टनो गथायोबा नोंबाबो रागा जोंगोन आंबाबो रागा जोंगोन सिदा खोथा बुंबाय आरोखि आं इउनाइट जानायनि बेलायाव मा बुङो नोंथांमोननि दासिमबोथ' माबा जायाखै मा होनोमोनलायो मोननो गावाखै आफादा मोनसेयानो दङ एसे एनैया थारमाने मिसआन्डारस्टेन्डिं जानानै थादों बेफोरो समजों बोथोरजों फैबा गोरोबफिनगोन आरोखि मानो होनबा डिमान्डआथ' एखेयानो ना बहा थांदों फैफिनखागोन माने दा रायलायलायनाय गैया सिदा खोथा बुंबाय खिन्थु कन्टेक्ट थालायलायो आरोखि माने इनडाइरेक्टलि थारमाने सेंग्राफोर थायोना बिसोर इनफरमेसन होयो आरोखि जों कन्टेक्ट खालामो सेंग्राफोरनि थ्रुयै इनफरमेसन कि मा खालामदों मा खालामाखै आरोखि सरकारनो दा डेडलाइन होयोबाबो सरकारा जोंखौ गाबोननो नारसिनगोन खस्थ' होगोन थारमाने दा ओरैबायदि सिचुवेसन जानानै दं दा जों टेकफुलि हेन्डेलिं खालामनांगौ दा जिनिसफोरखौ जों सोरखौबा बुंनो थांबाबो मानो होनबा जोंनियाव दा पेरेन्ट गैया जोंनो गसंगासिनो दङ रावबो सापर्ट खालामा ना गभर्नमेन्टआ सापर्ट खालामो ना सोरबा रावबो संगठन सापर्ट खालामा खिन्थु जों सिंगेल संगठन हाथियार लानानैहाय दोनथ'नानैहाय जों नाजागासिनो दं आरोखि रायजोआ खिन्थु फुल सापर्ट खालामो आरोखि खिन्थु संगठन हिसाबै खालामाखै बर'नि थाखाय जुदि नोंथांमोननो नांबोदोंब्ला दिनै जों गोबां नुदों पलिटिकेल एंगेलावसो इनभल्भ जाजोबनाय दा बेनि बेलायाव सार गोबां रायजोफोरा दुखु मोननानै दङ पलिटिकेल एंगेलजों हाबनानै बर' हारिखौ बावना थाङो बेनि बेलायाव सार मा बुङो बे इसुआनो दा बे आं बेखौनो बुंदों थारमाने जों रावबो पलिटिक्सजों इनभल्भमेन्ट गैया जों जुदि इनभल्भमेन्ट थानायमोनबा दा जोंनावबोथ' मेरला संख्रि फानलुनो जों रावनिफ्रायबो मोना माथो फैसाखौ मा बुंनो जानाखि थाइसे थाइनै रायजो राजाफोर हरो जों बेजोंसो जायो दा जानाखि जोंनि केम्पआव जायो जों गभर्नमेन्टनिफ्राय थाइसेबो मोना अब्लाबो जों थागासिनो दङ दा जाय मानसिया बेबायदिनो थारमाने गभर्नमेन्टजों माबा थांफिननानै जुदि लिंक लानानै बिदि हेन्डेल जायोबा बेखौ आं पार्सनेलि जेबो बुंनो थाङा जायोबो माने आंनि आसियानो जुदि समान नंजोबाबा मालायनि साननायखौलाय माथो समान सानजोबनो हानो मानो होनबा जोङोसो थांखियाथ' मोनसेयानोमोन जेनेबा जों जयै ओंखारदोंमोन बे थांखियाव ओंखारगोन होननानै खिन्थु माखासे जिनिसा थारमाने बिदिनो थालाङो आरोखि